नगरनि गोबां रायजो राजाफोरा नोंथांखौ हेफाजाब होनो थाखाय दिनै बिपिएफआव जगदान खालामदों माबायदि नोंथांमोननो बे मोनाबिलिनि अननाय जासिबाय खुब मोजां लक्षण दिनै शान्तिनगर 1 नम्बर वार्ड आरो 2 नम्बर वार्डनिफ्राय खमैबाबो बहाय 2000नि बारा जोंनि रायजो राजाफ्रा ओंखारनानै बिपिएफखौ मदद खालामनो थि खालामदों। लोगोसे बहायनो 600+ बिजेपि आरो माखासे नाम्बार्सनि इउपिपिएलनि मानसिफ्राबो जगदान खालामनानै जोंनि बिपिएफ हान्जाखौ आरो गोरासिन खालामदों। बेखौ नुनानै जोंहा मोनसे आरोबाव जोङो गोहो मोनसिनदों। एबाराव जोङो बिपिएफ हिसाबैनो गोबां भटआव बे 9 नं बनरगावआव जों देरहागोन। मानोना 2005निफ्राय इलेक्सन जाबोनाय बे बिटिसिनि इलेक्सनाव दाबो रेकर्ड गैया जे बिपिएफ हान्जाया जेननाय। बे बारावबो निश्चय देरहागोन। बेल' नङा, आङो गोबां गामि गोबां प्राइमारि गिदिंबाय। जोंनाव 13टा प्राइमारि दङ, 300टानि बारा गामि दङ। आंबो गिदिंदों, आंनि ब्लक लेभेलनि टिमाबो गिदिंदों, प्राइमारि लेभेलनि टिमफ्राबो गिदिंदों। लोगोसेयै गोबां सेलनि जेरै राजबंशी सेल, नेपालि सेल, आदिबासि सेल, माइनरिटि रिलिजियास माइनरिटि सेल बिसोरबो गिदिंदों। बेनि अनगायैबो जोंहा डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गिदिंदों आरो माखासे जोङो टिम बानायनानै होनानै गामि गामि हाबगासिनो दं। बे हिसाबै जोंहा जिहेतु हाग्रामा सारखौनो बयबो मोजां मोनो, बिपिएफखौनो मोजां मोनो, बे हिसाबै जोङो सारिय'फालेनिफ्राय अननाय मोजां मोननाय आरो बिथांमोननिफ्राय जे एबाराव बिपिएफखौनो भट होगोन बेखौ अननानै खुब मोजां मोनदों। आङो खुब गोजोननाय दं। बिनि सिगां समाव बिथाङा बिपिएफनिफ्राय थिखोना लिरनाय राजेन ब्रह्म बिथाङा बिपिएफ दलनि माखासे दैदेनगिरि बा मावथिफोरखौ गावनि फारसे थारैनो बियो जेबो प्रभाब गोग्लैया। खारन राजिब फंबाय बिथाङा गोदो बिपिएफनिनो जानानै एमसिएलए देरहालांदोंमोन। बेजों न' डाउट साफा सानै सेंग्राफोर थांदों, खिन्थु गार्जेन थरफनि थाङाखै। बिथाङा दासिमबो गामि लेभेलाव जों जेरै प्राइमारि दङ बा ब्लक कमिटि दङ, बे रोखोमनि बिसिनाव कमिटिबो गैया। जायनि थाखाय बिथाङा मोनसेबो प्लेटफर्माव मिटिं खालामहैनाय, रायजोफोरखौ लानानै मिटिं खालामहैनाय बेबायदि खालामाखै। बिथाङा स्रोदै थांखोमादों, थांखोमानानै जबरदस्तियै रायलायनो आरिनो होननानै जुथुमो, लगे लगेनो डाइरेक्ट थफि सोनानै होयो, ओमफ्राय बिजेपिनि बे मालाखौ गानहैयो। बे रोखोमसो जों नुदों। लोगो लोगोनो जोङो बे थांनानै जोङो रायलायहैयोब्ला जोंखौ जबरदस्ति खालामदों होननानै बुङो। आरो फिल्ड लेभेलनिफ्राय फिडबेक मथे खुनु बे रोखोमनि गार्जेन थरफनि रावबो थाङाखै। गावजों गोदो माखासे थांबानाय बे रोखोम थांदों। आरोबाव बे नैबे देबोरगाव समस्तनि 7 साबासो दङ, बिसोरो बेजों थांफानानै ओरैनो गिदिंलाबायहैयो। गाहाय नोंथांनि जुजिनाया सोलों जागोन जुजिनायखौ जोङो रावखौबो गोरलै लाया। इउपिपिएलखौबो जों गोरलै लाया, कंग्रेसखौबो जों गोरलै लाया, बिजेपिखौबो गोरलै लाया। मुथथे गासिखौबो एखे रोखोमनि जोंनि जुजिनांगौ हिसाबै जोङो जुजिगोन। दा बे थाङै थुङै जिहेथु देरहाहैगोना जोंनोखा, ओंखायनो फारफ्रोमबो दोलोखौ जोङो गोरलै लाया। बे हिसाबैनो जोङो बुरजा मार्जिनाव देरहानायनि थाखायसो जोङो दा बेबायदि जयनिं हाबाफारि मेल मिटिं जोङो खुंगासिनो दङ। बनरगाव समस्ति जाथाय गेदेर मिटिं लानायनि बा जयनिं हाबाफारि लानायनि दहाय आङो माननीय जोंनि बिपिएफनि गाहाय आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारजों रायलायदों। बिथाङाबो थाबैनो जोंनाव इउथ उइमेन बिसोरनि वार्कार मिटखौ लानायनि थाबैनो थिग खालामगोन। उइदिन जुननि गेजेरावनो सारा बिथोन होदों। जुननि गेजेरावनो बबाव खालामनांगौ बेखौ साननैसोनि गेजेराव खोन्थाहोगोन। बे हिसाबैनो जोङो एरेन्जमेन्टखौ खालामनानै मोनसे साक्सेसफुल मोनसे जोङो वार्कशप बानायगोन आरो बिपिएफनि दानि थासारिया जोबोद मोजां। दा जोङो बेवहाय जों क'क्राझार हिसाबै 12टा समस्ति दं, सिभिल जिल्ला हिसाबै दिनै 12टाबो देरहानायनि मोनसे पजिसना फैबाय। इउपिपिएलआथ' थांनाय 2020आवबो मोनसेल' देरहाखादोंमोन। दाबो बेवहाय रबिराम नार्जारि सार गसंनानै बे उकिल मुसाहारिनि नामा फैला। दा दिनै क'क्राझाराव 12टा, चिराङावबो जों मोनबा मोनगोन। आरो आनडिभाइडेड बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो बेवहायबो माने 6टा 7टाया मोनगोन।
उदालगुरि हिसाबै जों 6थाखौ दिनै तारिखाव बुंनो हायो दिनै मुद जोङो माने 27टा देरहानायनि मोनसे पजिशनाव फैबाय बेहाय माने खुनु कन्टेस्टआनो गैला उदालगुरियावथ' कन्टेस्टआ UPPL जों जाखाया बे खालि BJP जों जागोन क'क्राझाराव UPPL आबो गैखाया गतिके दिनैहाय माने UPPL आ 0 जानो थांगासिनो दङ एबारनि बिसायख'थिखौल' खुनु मथे गेलेनो हासिगोन बिथांमोना आरो 2026 नि MLA इलेक्सनाव टिकेट लाग्रा रावबो व्यक्तिखौनो मोननाय नंला बिथांमोना जे अबस्था जादों दिनै बिथांमोना लोगो आन्दायदों BJP आबो जोगारबाय बिथांमोना बे सिट शेयारिंनि खुनु खोथा गैया फ्रेन्डलिबाबो गेलेनाय जागोन फ्रेन्डलि माने देरहानोखौथ' नागिरखायो बयबो फ्रेन्डलिबाबो देरहानो नागिरगोन देट मिन्स दिनै BJP आबो एंगारबाय दिनै EJP जों लोगो जानो नागिरबाय थादों दा बेवहाय EJP आ बेहाय स्थितियानो गैया क'क्राझाराव जोंनि BTC आव आरो दिनै बिथांमोना कंग्रेसजों रायलायखोमाबाय थादों जाहाथे जोंनि मुसलमानफोरनि भटखौ दाननो हायो खोमा BPF निफ्राय दिनै बेफोरबो खाथिनाय नङा आरो मालाय आरो बर' भटखौ जायफ्रा UPPL जानानै होफैबाय थादोंमोन दिनै बेखौबो माखासे ABP आ दाननानै लांसिगोन दिनैहाय दिनैनि तारिखाव नायोबा मोनफ्रोमबो समस्थियाव माने 7,000 8,000नि बारा भट मोननाय नङा UPPL आ माने जेनजोबगोन दिनैनि तारिखाव आरो बेनिखायनो दिनै BPF आ सरकार दागोन बे 100% रोखा जाबाय बिथांमोननि कार्यकलाप बेखौ रावबो मोजां मोनाखै साख्रि बाख्रि होदों दिनै सिटेट माबा टेटनि साख्रि होदों जों खोनादों 15-20 लाख थाखा लादों होननानै बिराद इलिगेल सोलिदों जों खोनाबाय थादों दिनै साख्रि बाख्रिनि बादै टिका थुख्लि होदों गासिबो बाहेरानि मानसिफोर मोनजोबदों इरिगेसनाव 2023 सनाव 100टा इरिगेसन खामानिखौ BTC नि बाहेरानि मानसिफोरनो होजोबदों दाबो जोंनाव प्रमाण दङ दाख्लै जों बेरगावआव नुबोदों 250 कोटि थाखाखौ छत्तीसगढ़नि सासे कन्ट्रेक्टरनो होदों कम्पानिनो होदों होमबा बिदिबा BTC बासि सोर रागा जोङा जानो बड'लेण्ड इउनिभार्सिटि लेखा साप्लाय होबाय 500 थाखाखौ 15,000 खालामबाय सोर फरायसाया मोजां मोनगोन सोर लेक्चारार लार्नेड पिपलफ्रा सोर मोजां मोनगोन दिनै साख्रि बाख्रि 5 लाख होनो होदोंमोन दिनै बिथांमोना दा मास्टार साख्रि होफ्लागासिनो दङ बिथांमोना बोरो 5 लाख साख्रि होनाया बोरो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाया बोरो 2024 नि 3 जानुवारियाव जानाय मिटिङाव BTR एकर्डआनो कमप्लिटलि माने रिजेक्ट जाखाजोबदों बेखायनो बुंनानै जेबो लाब गैला गतिके दिनै बे प्रमद बर' बादि सासे अजयगथा जाय माने गोहो गैया सालायनो रोङा बेबादि नेताजों रावबो थांफाया दिनै बाजेटखौ नायदो नों 250 कोटि थाखा हरफिनबाय दिनै नायदो 1143 कोटि थाखा हरनायाव 843 कोटि थाखाल' बाजेट खालामबाय इन्डिया गभर्नमेन्टआ दिनै माने 51 कोटि थाखाल' हरबाय थांनाय बोसोराव 175 कोटि हरदोंमोन दिनै जों बेसेबां लस जादों 300 कोटि थाखा लस जाबाय दिनै कार्बि आंलंनो 9 लाखल' पपुलेसन दङ बेवहाय 250 कोटि हरदों भारत सरकारा दिनै जोंनि 36 लाख मानसियाव मानो 50 लाखल' बा 100 कोटिल' माने 51 कोटिल' हरखो बेसेबां लासिंसिं खालि लामा बानायनो थाखायनो 3,875 कोटि हरदों जोंना 843 कोटि जोंनो बेजोंनो लामा बानाय बेजोंनो दालि संख्रि गासिबो बायजोबनांगौ होमबा बोरै जानो फालाय बोरै डेभेलप जानो थाखायासो डेभेलप खालामगोन ना नोंनि खोथा गोदै बुंनाय बाथ्राजों रावबो उदै बुङा महात्मा गान्धीया बुंदों बे एन्टि स्टमाकआव जेबो आयेन जाया जेबो खोनाया होनना बुंदों जेबो आयेन सोलिया होमबा दिनै BTC नि मानसिफ्रा बे प्रमद बर'नि शान्ति होनबाय थानानै खोथा बुंनायखौ खोनासंनानै सोरबा उदै बुंगोन बयनिबो न'खराव BA पास जाना बेखार दं कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनाखै बिल मोनाखै दा बेखौ बिथांनि गोदै रावखौ खोनासंग्रा रावबो गैया दिनै मोनसेजों खोनासंदों मोनसेजों हगारदों दिनै BPF खौ बयबो हास्थायबाय BPF सरकारा 100% फैगोन जों युथफोरनि खामानि मावगोन सिनियर सिटिजेननि खामानि एडुकेसननि खामानि मावगोन हा हुनि खामानि मावगोन आरो जोङो आइजोफोरनि खामानि मावगोन बे मोनबा जोंहा माखासे माबा दङ हा हु राननाय मोनबा जोंहा माबा दं मिशन दङ बे मिशनखौ जों साक्सेस खालामगोन आरो मिशना बे गेरेन्टिसो मोनफा जों बेखौ मावगोन बेनो जथेस्थ गावनो सासे BJP नि नेतामोन BJP माबादि शक्तिशाली BPF आ माबादि शक्तिशाली गावनो मिथिखागौ BPF जानानै बनरगावआ खेबब्रैयानो जाबाय देरहालांनाया एबारबो जोंनाव थागोन रायजोफ्रा जोंजोंसो दङ राजीब बांगाला बेसेबां भट मोनगोन आं दिनै बुंनो शान्तिनगराव 8,000 बाङालि दं 8,000 बाङालियाव दिनै 6,000ल' फल जागोन 6,000 फल जागोन बेवहाय जों 3,500 भट मोनगोन दिनैहाय राजीब बांगाल हिसाबै 2,000 भट मोनगोन बर' भट 1,500 मोनगोन सावताल भट 1,000 मोनगोन नेपालि भट 1,000 मोनगोन बिनि भटआ दिनै 7,000नि बारा 8,000 7,000नि बारा आरो बे क'क्राझारनि बेंगलिफोरखौ लानानै राजनिति खालामनो नागिरदों बे बेंगलिफ्रा खेबनै थुबाबो देरहाया मानो होनबा 8 लाखनि बिथोराव 7 लाख माबा 7,000ल'सो फल जागोन डाबल बुयोबा 14,000 देरहायो नामा बेजों देरहाया थांनाय MP इलेक्सनाव जों 19,000 मोनदों BJP UPPL AGP लोगो नांनानै 22,000 भट मोनदों बेखौ 3 भाग खालामनायसै दिनै तारिखाव 2 भागखौनो खालामदे 22,000आ 2 भाग खालामनायसै 11,000ल'सो जोंहा 19,000 मोनखानानै दं बबे अंकखौ खालामदों बेलाय माबानि अंक मास्टार जाखो राजीब बांगालालाय बे बेसेबां रोंगौ सोंलाय बेसेबां माबा रोंगौ बेलाय दा आंखौ बायदिसिना होनगोन बे
खिन्थु बिनि मेलेम टेलेम जों हमदां हाजोबो दा बेखिनि बाथ्रा आरोखि देबरगाव समस्थियाव खर' गाज्रिफोरनि राव बे पागल नाखयखि सागल नाखायखि होननाय बाथ्रा दंना दिनै बे फेरेंगा मोना गावखौनो खर' गाज्रि बायदि दिन्थिदों बे बिहारनि राजनितिक नङा राब्रिदि बेखौ ABCD रोङैखौ लालुआ चिफ मिनिस्टार खालामदों बेखौ नङा गावनि बिसिखौ लाबोना होफैदों ना प्रतिभाखौ होफैदों जोंहा बे केम्पेइन खालामनांगौ गैया दिनैबो केम्पेइन खालामनाङा दिनै खेबसे मिटिं खालामबाय जों बुंहरबाय वार्कारफोरखौ बयबो मावलायदो बेनो जथेस्थ' जोंना बेवहाय आरो बिहार राजनितिक नंदों बे दिनै गावनो देरहागोन ना देरहाया दिनै बिथाङा आरो जेराव जोङो माबा गेलेगोन बे रनजित बसुमतारी गेलेगोन जोंबो बेवहाय हिन्जाव केन्डिडेटखौनो होगोन जोंबो सोरबा एक्ट्रिसफोरखौ लाबोना होफैगोन खाम्फा बरगयारिमोन जुदि गेलेयोबा जोंनि एक्ट्रिसफोरखौ लाबोनानै गेलेहोफैगोन जों बिथांमोनखौ मिथिबाय चिरां जिल्लानि गुरुबासा गावसिनि बेखौथ' बुंनांगौ जेबो गैया दिनै जों मिथिनानै दङ UPPL मोननै बाहागोआव गावबाय आरो दाख्लै माने दुखु मोननानै उरखाव गोरा ब्रह्म बायदिसिना खन्थाइ रायथाइ लिरलागासिनो दं पस्ट खालामनायखौ बयबो नुदों बिथांमोननाव मोननै पार्टि जानानै दं दा दिनै बे टिकेट राननायाव दावराव जागोन खुनु सासे टिकेट बिखाखौ कन्ट्रल खालामनो हानाय नङा बिथांमोना इन्डिपेन्डेन्ट गेलेलाबायना गाव गावनि भटखौ सोखावग्लाजोबनानै गावजों गाव जुद्ध नांनानै गावसोरनो सेस जागोन आरो मालाय बेहाय जों आरो थांदेरनांनायानो नङा थांदेरनांनाय नङा दिनै ओरैबादि बान सालायगोन जों BPF-निफ्राय बिथां बे चक्र बिहुआव हाबनानै रावबो ओंखारबोनो रोंनाय नङा गावसोरनो गावसोर धंस' जाहैजोबगोन आरो मालाय बेवहाय बे चक्र बिहुखौ जों खालामगासिनो दङ बिथांमोना AGP-जोंबो नाख्रेबजागोन BJP-जोंबो नाख्रेबजागोन सोरगिदिं बिथांमोनखौ अख्रेबनो दिनैहाय बिथांमोननि कुकर्मखौ दिनै नाख्रेबनो थाखाय राबना जेरेखम धंस' जालांदों सीताखौ अपहरन खालामनानै बेबादिनो सारा दुनियानि गोहोफ्रा दिनै दिनै जेरेखम सीताखौ लायनो थाखाय मोख्रा फालोआ राम सेतु बानायना बारलांदों सीताखौ उद्धार खालामदों बेबादिनो दिनै गोग्लैसोनाय BTC धंस' जालांनो नागिरनाय जोंनि बिमा हादोर BTC-खौ धंस' खालामनो नागिरनाय बेखौ जों उद्धार खालामगोन दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठी 26टा जाति जनगोष्ठीया जोंजों दङ बिमा सीताखौ जेरेखम रामा उद्धार खालामदों बेबादिनो जोंबो 26टा जनगोष्ठीखौ लानानै BTC-खौ दिनै खैफोदनिफ्राय जों लाबोफिनगोन दा BPF हिसाबैसो जों दंबाय थायो BPF मानसि रावबो थाङाखै साफा सानै मानसिफोर देवानिफोर सोरबा BCU-नि नेताफोर 10,000 20,000 लबाव थांदों खुनु रायजो राजा थाङाखै आरो जोंनि BPF थांदों सोरबा साफा सानै गेसाव नेताफोर थांदों खाम्फा बरगयारि अलरेडि रेजेक्टेड लिडार जेनग्लिबाय थानाय मानसि थांदों चन्द्रन थांदों कराप्टेड नेता बियो दिनै निउस मिडियाआव ओंखारगासिनो दङ WPT-नि 3.5 कोटी थाखानि केलेंकारि मा केलेंकारि खाम्फा बरगयारिनि सरित्रखौथ' मिथिगौ ओंखायनो जों गान्दला राजा होनदों बेखौ सात गाथोननि दै लोंनानै सागोर बारलांगोन मागोन लायनाय मेथाइ गैया होमबा थिग बिनि सरित्रआ बेनो दिनैनि थारिखआव खाम्फा सेवलांबाय 2 कोटी थाखा लानानै जयेन जाहैदोंनो दिनै बे 2 कोटी थाखा लानायखाय फैफिननो नागिरबा फैफिननो हाला दा बिथांनि आथिङा जिनज्रि खानानै दंजायो आरो मालाय जिनज्रि खानानै दोननाय दा चन्दन खाम्फा थांथों हितेश थांथों सोरबा थांबावथों जोंनो लिडारखौ नाङा जोंनो रायजो राजाखौसो नांगौ माने लिडारनि भटआबो गांसेल' रायजो राजाफोरनाबो गांसेल' ओंखायनो चन्दन बादि लिडारा थांबावथों सोरबा BPF नेता थांनो लुबैदों थांथों आपत्ति गैया जों रायजो राजाफोरखौ दिनै जयेन होदों 650 जन जयेन होदों बेहाय दहाय फुङाव देबरगावआवबो 850 जन मानसि जयेन होदों जोङो बा जोंहा मानि खमि दं दरखार गैया खाम्फाखौ दरखार गैया रेजेक्टेड लिडार खाम्फा बादि गोरों मेला नेता दं मेला युथनि सेंग्रा फैबाय डक्टरेट जानाय मेला फैबाय मेला रिटायार्ड प्रफेसार लेक्सारार IAS अफिसार IPS अफिसारफ्रानो जोंनाव फैजोब्बाय फैयाखै होमबा XBDO फैबाय सोरबा NIA-नि अफिसार फैदों सोरबा माने स्पेशल ब्रान्चनि डिपुटि डाइरेक्टर फैदों BTC-नि सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारिफ्रा जोंनि दलाव जयेन जादों होमबालाय खाम्फालाय माथो दाम दं बेहायलाय खाम्फा बादि बिए पासआ जोंबो ना नङा होमबा नंगौना नङा बयबो एखे बिसिनि टेम्प'आ जोब्बाय नंगौना नङा मोनसिनि टेम्प'आबो मोनसे थायो जेरेखम सियार माबाफ्राबो मोनसे टेम्प' थायो बुस्थुफ्रा गारिफ्रा 10 बोसोरनि उनाव भाङा सिङा गाव हारसिंनो जालाङो थिग खाम्फायाबो 15 बोसोर BTC 17 बोसोर BTC खालामनानै बिनि टेम्प'आ जोबलांबाय दा बिनि खोथा बाथ्रा जेबो सोलिला UPPL-आवबो सोलिखाया लेंजायानो गावसोर थांसिनलाबायो ओमफ्राय आख' फाख' मोननानै प्रमद बर'आ ओइ खाम्फाखौबो फंनैसो बुंहरदो बेबादि जायो आरो मालाय दा जों बुंनायखौनो फाग्लासिया रोंदावलाबायो गुन्जेर अरबाय मा अरबायनो गावहानो गुन्दिजों एवनाय सेवनाय ओंखायनो गाव खारदों आरो मालाय गावसो अरजादों मिथिबाय बेबादि रेजेक्ट लिडारखौ रावबो नाङा समस्थिया सुखुयैखायनो देरहा होआखै नङा होमबा समस्थिनि रायजोआ सुखुवाबा बेखौलाय आरो गावहा थानानै मा लाब दं ओंखायनो गुन्जेर अरजानाय नेताया गावसो BPF-आ साल गोरा बिराद जानला मोनला एम्फौ अरनो हाया फुरा मिसियर जानाय दिनै BPF-आ दिनैनि थारिखआव 25 बोसोर जानोसै 25 बोसोर जाबा सासे मानसिया बिराद मिसियर जायो हाबा हुखा लानो हानाय साख्रि बाख्रि लानो हानाय समाजनि खामानि मावनो हानाय ओरैबायदि गोरलै नंला बियो मिथिबाय
बे गोदोनि दंफांनि दालां नंला बे जाबाय जोंनि पिलार बसायनाय जाय पिलारा 100 बोसोरबाबो जेबो जाया दालाङा बेबादिनो मोनसे खुन्थिया दिनै बिपिएफआ गसंना दं रायजो राजाफोरनि थाखाय जों रायजो राजानि खामानि मावगोन सेंग्रा सिख्लाफोरनि डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन इडुकेसनखौ जों डेभेलप खालामगोन प्रमद बर' बादि लेखानि फायखारि खालामा जों 500 थाखाखौ 15,000आव फाननाय बायनाय खालामग्रा जोंनाव बिदि नेथा गैया लाख लाख थाखा लानानै बिटिसिनि थिखाखौ बायनानै मानसिफोरनो फानजोबनाय कौटि कौटि कमिसन लानानै बेबादि जोंनाव गैया जों रायजोनि थाखाय गसंगोन जों रायजोनि थाखाय अरायसम दं।